बाक्सानि बरमायाव सारअन्थाइ गोग्लैनानै सासेनि अबथिरा जिउ खहा। बरमानि श्रीपुर देवराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। दुब्लियाव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गोग्लैना थैबाय 40 बोसोरनि राजु रामसियारिया। गुबुननि न'आव खामला मावनो थांदोंमोन सानै बिदा फंबाय। बेबायदि समावनो जायो बे दुखुनांथाव जाथाया। जाथायनि उनावनो ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों। सुबुंखौ बरमा मडेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो फाहामगिरिया थैनायखौ फोसावो सुबुंखौ। बरमायाव सारअन्थाइजों सासेनि अबथिरा जिउ खहा। सारअन्थाइजों थैबाय 40 बोसोरनि राजु रामसियारिया आरो दुब्लियाव खामानि मावबाय थानायावनो सारअन्थाइ गोग्लैयो। बरमानि श्रीपुर देवराव जादों बे दुखुनांथाव जाथाय। আমি তাৰমানে কৈঠা বহি আছিলোঁ দুৰ্গ কৈঠাটো থৈ পেলাই কিনে আৰু ৰিটাৰ্ণ যাবলৈ গৈছিল। তাৰপিছত আৰু আমি দুয়ো তাৰমানে একেতে পৰি গ'ল। ময়ো পৰি গৈছোঁ, বহি আছোঁ মই তাৰমানে পৰি পেলাই পোহৰ দেখা পাই আহিছে। তাৰপিছত পিছফালে মই চালোঁ যে আমাৰ ভাইটো নাই। কি নাম আছিল ৰাজু ৰামচিয়াৰি। বজ্ৰ পৰিল। বজ্ৰ পৰিছে। তাৰপাছত ক'ত আনিলে মেডিকেলত? মেডিকেলত মই তাৰমানে চিঞৰি আছে মানে ওচৰৰ মানুহবিলাক চিঞৰি আহোঁতে কাইমতে